गोजोन्थों आंनि बड'लेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाबावनाय थाबावबाय। आं दिनै गुवाहाटी सिटियाव दङ। आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो सानदों बिथां जे दावराय देख्रेब आदा जे बिथाङा जोंनि एसटिनि सोमोन्दै मा बुंदों बिनि सोमोन्दै आङो नोंथांमोननि गेजेरावहाय फोरमायनो थाखाय आङो आखायाव लालायबाय। दिनै प्रमद बर'आ गोहो दंब्लाबो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि हेंथायै जेबो बुंनो हायैखौ जोङो नुदों। बेनि सायावनो दिनै खेंफोरथि होदों दावराय देख्रेब बिथाङा। बिथांनि बुंनाय मा बुंनो हास्थायदों नोंथांमोनहा खोनासंदो। दिनैहाय जोंनि जे माखासे हाइकर्टनिफ्राय ट्राइबेलफोरनि हाखौ जे सेफटि खालामनो थाखाय जे एफेक्सन खालामनो थाखाय अर्डार होबाय, नाथाय रन्जित बसुमतारी बिथांमोनहा दिनैसिमबो मावनो हायाखै, गिनानै दङ गावसिनि गादिखौ लानानै। बे बाथ्राखौनो दावराय देख्रेब बिथाङा मा बुंदों नोंथांमोनहा खोनासंदो रायजो राजाफोर। जनजाति सुरक्षा पार्टीनि आफादगिरि दावराय देख्रेब बिथाङा रोखायैनो जोंनि सिगाङाव बुंथिबाय गासैबो जे जोंनि बर'फोरनि हायाव बा ट्राइबेलफोरनि हायाव थानाय सुबुंफोरखौहाय गुबुन हारिफोरखौ होखारनांगौ गासै फाइला दिनै रन्जित बसुमतारी जे जोंनि बिटिआरनि मिनिस्टार जे गासैबो जे बिबाना दिनैहाय रन्जित बसुमतारीनि आखायाव दङ। नाथाय बिथांमोनहा दिनै गिगासिनो दङ, गावसिनि गादिखौ लानानै गिखोना बिथांमोनहा मावहोनो हाया। दिनै जोंनि हायाव फैनाय गासै मानसिफ्रा गोजाम जायगानिफ्राय फैनानै बिसोरो गावसिनि गोजाम हाखौ नागारनानै बेबायदिनो गोदान गोदान जोंनि ट्राइबेलफोरनि हायाव कब्जा खालामनायखौ जोङो नुदों। गोबां जायगायाव जोंनि खाथि खालाफ्रावनो दङ। जोङो फरेस्ट एरियानि मानसि, फरेस्ट भिलेजनि मानसि हिसाबै बेखौ मिथिजोबो। नाथाय बेखौ दिनैहाय लेट खालामालाबैनो रन्जित बसुमतारी बिथांमोनहा बेखौ होखारनांगौ होननानै आंनि गोसोजोंबो आंनि गोरबोजोंबो बेखौहाय दाबि दैखाङो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा मा सानो? नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। जोंनि हाखौ जोंनो नांगौ, अब्लासो जोंनो बड'लेण्ड मोननायनि उनाव जुदि जोङो खलथाखौ मोनोब्ला गासै हाखौनो जुदि दा गुबुननो होनायनि जुदि प्लान पलिसिखौ लाबाय थायोब्ला जोंहा उनाव बड'लेण्ड मोनोब्ला खालि खलथाखौल' मोननाय जागोन। बिनिखायनो जोङो सिगां जोंनि हाखौ सुरक्षा खालामनांगौ होननानै आङो सानो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा कमेन्ट खालामहर। खोनासंदो बिथां दावराय देख्रेबा जोंनि गेजेराव मा बुंनो हास्थायदों। होखारखांनायनि उनाव बिसोर दोनफिननायनि खुनु आयेननि बेबस्था गैया, दोनफिननायनि खुनु बिदिखौ माने प्रभिजन गैया। दा गथिखे बिसोरखौ दोनफिननो थाखाय सिन्था खालामनो बाथ्रा गैया, इमिडियेट होखारनांगौसो। दा जों बे होखारनायनि दाबिखौ खालामो। दा दिनै जों बेखौनो मोनसे रिमाइन्डार होबाय आरो आल्टिमेटामबो होबाय। दा बिथांमोनहा जुदि इमिडियेट जुदि माने होखाराब्ला जों खिन्थु नैबे खै मासनि उनावनो जोङो अन्तत' आगष्टनिफ्राय जों स्टार्ट खालामसिगोन आन्दलन जासिगोन। जों रायजो राजाखौ बयखौबो जों दा खावलायहरो जाहाथे बे आन्दलनाव बयबो माने बारसोमफैयो आरो जोंनि हाया जोंनि भबिष्यत, जोंनि बे भबिष्यतखौ जों मालायनो होखारनो हाया। जों मालायनो माने ओरैनो जों माने हगारनो हाया, मावनानै जाहोनो हाया। बे आयेनाव जोंहा दंखायो। जों आयेनजोंसो जुजिगासिनो दं, आयेनजोंखौ जों माने बाहायनो थाखाय जों माने नारसिनगासिनो दं। जों आयेननि बेरेखा थाङाखै। दा जों आयेन बेरेखा थांदोंबा सरकारा सानगासिनो दं। बे आयेनखौ मानियासो सरकारनि बेरेखा बियो, आयेननि बेरेखा बियो। दा खिन्थु जों आयेनखौ जों मानिनांगौ, आयेनखौ बाहायनांगौ होननानै जों दा आयेनखौ सनमान होनानै आयेनखौ मानिनो थाखाय जों दा सरकारखौ नारसिनगासिनो दङ। दा दिनै जों दुखु खालामो, दिनै जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय गुबुन गुबुन मानसिखौ, जोंनि बर'फोरखौ जे गुबुनफ्रा हाबनानै थाफैनाय बे जायगाखौ होखाराखै, जेसेबां हाबनानै थाबाय बेखौ होखाराखै। खिन्थु दिनै ट्राइबेल बेल्टनिफ्राय माने बर'फोरखौ होखारासिनो दं। दा जों गुवाहाटियाव जेनेबा जोङो दा बरबारि बेथ' ट्राइबेल बेल्ट बियो, ट्राइबेल आरो नलपारा, बे नलपारानिफ्रायबो होखारबाय, दोनफिननाय बेबस्था लायाखै। जाय जेरावबो थाङा ओरैबायदि होननाय बायदि होखारनानै दोनबाय आरोखि। दा खिन्थु जोंना बिटिसिआसो जोंना सिन्था खालामग्राबायो जे होखारनानै बहा थाहैनो बिसोरलाय, बबाव दोननो, बेबायदि। बे नङा, होखारनांगौसो। सोर बबाव थायो बबाव थाया गावसिनि खोथा, सोर बबेनिफ्राय फैनानै थाफैदों बे गावसिनि खोथा, बिसोर गावसिनि जायगायाव थांफिननांगौ, बाथ्रा बेसो। बेखायनो जों बिसोरखौ इमिडियेट होखारनांगौ, जों बेखौ दाबि खालामो। आरो होखारबा आन्दलन जागोन, बे स्पस्ट खोथा। दा दिनै बिटिसि एरियायाव जोंहा टटेल जों बुंबाय हादों, बिटिसि एरियायाव गासै 3,49,505 बिघा हाया ट्राइबेल बेल्टनि हा, आरो बेफोर हाया फाट्टा गोनां हाजोब, गासैबो सेस फाट्टा गोनां हाजोब, बर'फोरनि फाट्टा गोनां हाजोब। आरो बे गासै बे जायगायाव गामिया 168 गामि,
168 बर' गामि बे 168 बर' गामिखौ दिनै गुबुनफ्रा सेनानै लाबाय हाबनानै दखल खालामनानै लाजोब्बाय दा बेखौ होखारनांगौ बे 168 बर' गामियाव गासै 3,49,505 बिगा हा दा बेखौ जुदि उद्धार खालामोबा जोंहा बेसेबां हिसाब जायो जों बेसेबां आलो गोजोन रायजो जानो हायो नों सिन्था खालामदो दा दिनै आं बिनि सिगाङावनो आं बिनि गेजेरावनो माने क्लियार खोथा बुंनो सानदों डिस्ट्रिक्ट वाइजआव जोंहा माने बेसेबां हा थांखो दा दिनै जोङो आर्टिकेलाव जों मोन्दों जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 1,30,269 बिगा ओमफ्राय चिराङाव जाबाय 66,987 बिगा ओमफ्राय उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 16,534 बिगा ओमफ्राय जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टआव 1,35,715 बिगा दा बेसेबां गुवार हा जोंनि हाखौ आवग्रिना दं नायनायसाय बेखौ होखारनांगौ मानो होखाराखै आरो दा जों बेखौ होखारागौ माने जोङो दिनै जुजिबाय थागोन आरो जों आन्दलन खालामगोन दा जों बेखौ बुंगाखानाय जाबाय दा मोनसे खोथाखौ आङो दिनै रायजोनि सिगाङाव बुंनो सानदों आरोबाव बे दाखालि हिमन्त बिश्व शर्माया प्रमद बर'नि प्रेजेन्सआवनो बुंनो हाबाय जे खिलन्जिया मानसिफोरनो ट्राइबेल बेल्ट ब्लकआवबो बिसोरो बिटिसि सुक्ति जानायनि सिगाङाव जायफ्रा दंफैयो बिसोरनो हा होगोन फाथा होगोन होनना बुंदों खिन्थु बिटिसि सुक्तियाव बिदि खुनु मानसि खिलन्जिया मानसि माने होननाय माने मानसि गैया आरो बिटिसि सुक्तियाव जे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव हा मोननो हागोन बिटिसि सुक्ति जानाय समसिम जाय थाफैदों बिदि होननायबो गैया बे सुक्तियाव बिटिसि सुक्तियाव होनदों इलिजिबोल मानसिफोर होनदों जाय इलिजिबोल मानसि जायफ्रा बे बेल्ट ब्लक एरियायाव थानायनि जाहाथे अधिकार दं प्रटेक्टेड क्लासनि मानसिफोर बिसोरसो मोनगोन बे बाथ्राखौ बिटिसिआव माने बुंनाय जादों दा गथे बे नंखाय माखाय माने डिफिनेसन होनानै नङै मायै माने बुंनानै जोंखौ आन्दायहोनानै दिनै खिलन्जिया मानसि सोरजिनानै दिनै जोंनो माने जोंनि हाखौ दखल खालामना दों दा खिलन्जिया सोर जोंथ' बुंबाय दा आगोलनिफ्रायनो खिलन्जिया बा बर' फिसाफ्रासो बे आसामनि ट्राइबेलफ्रासो बे आसामनि थागिबि फिसाफोर बाहेरानिफ्राय फैनाय नङा जायफ्रा बाहेरानिफ्राय फैनाय हा दखल खालामफैयाखै जायफ्रा बे जायगानि थागिबि अरिजिन बे जायगायाव जन्म जानाय भुमिपुत्र बेसोरसो भुमिपुत्र बेसोरसो माने खिलन्जिया बे खिलन्जिया होन भुमिपुत्र होन एबरिजिनेल मानसिफोर होन थागिबि फिसा होन बे मोनसे सोदोबानो बे जोंनो ट्राइबेलफ्रानो बे बर'फ्रानो दा गथे गोदान खिलन्जिया खुनु गैया दा हिमन्त बिश्व शर्मा खिलन्जिया होननाया बे गोदान गुबुन जाथिखौ सोनो नागिरनायनि खायदा बे गुबुन जाथिफोरखौ खिलन्जिया बानायनानै सोनो नागिरनाय बे जेनेबा मुस्लिमफ्राथ' खुनु दिन बे जायगानि खिलन्जिया जानो हाया जेरै बे राजबंसिफ्रा खिलन्जिया जानो हाया आदिबासिफ्रा खिलन्जिया जानो हाया दा नों बे आहमफ्रा थाइ आहमफ्रा मरान मथ'फ्रासो बे जायगानि खिलन्जिया जानो हाया नेपालिफ्रा खिलन्जिया जानो हाया दिनै बिसोरखौ बोरै खिलन्जिया होननानै बोरै थिखानो हायो दा जेनेबा भारत उदांस्रि जानायनि एसे सिगांनिफ्राय जाबाय थाफैदों भारत उदांस्रि जानायनि सिगांनिफ्राय जाबाय दंफैयो बिसोर खिलन्जिया होनना बुंनादों दा जों बेयाव खुनु दिन जोङो एकमत नङा खिलन्जिया गैया खिलन्जिया जोंसो अलरेडि साइफ्रा जोंखौ खिलन्जिया होननानै बे खिलन्जियाफ्रा माने आलाय सिलाय जासिगोन खिलन्जियाफ्रा जोबसिगोन गुबुन हारिफोरनि गाग्लोबनायाव बेखायनो जोंखौ प्रटेकसन होनो थाखाय दिनै साइफ्रा जोंनो हा हुनि अधिकार जोंनो होना गालांदों जोंनि बेरा मोनसे दुमना गालांदों ट्राइबेल बेल्ट ब्लक होननानै जेरै साख्रि बाख्रि रिजार्भेसन जा एमएलए एमपि दारायनायनिबो जा रिजार्भेसन जेरावबो जोंहा माने खथा दंखायो दा बे जोंनिसो अधिकार बे खिलन्जिया जोंसो गोदान खिलन्जिया गैया जेबो गैया दा मोनसे बाथ्राखौ आं एसे दिनै खुलाखुलि खोथा एसे बुंनो सानदों दा दिनै खिलन्जिया दिनै हिमन्त बिश्व शर्माया गोदान खिलन्जिया माबेनिफ्राय আজি আমাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই ক'ৰ পৰা নতুন খিলঞ্জীয়া জাতি মানে উফুজালে আমি আচৰিত পাইছোঁ যে ক'ৰ পৰা উফুজালে যে হিন্দু ধৰ্মৰ শাস্ত্ৰৰ নিচিনা যেনেকৈ মানে বেদ পুৰাণবোৰত যেনেকৈ লিখি হৈছে যে ব্ৰহ্মাই হেনো নিজৰ মুখেদি ব্ৰাহ্মণসকলক জন্ম দিছে আৰু ক্ষত্ৰিয়সকলক খাণ্ডৰ পৰা জন্ম দিছে আৰু বৈশ্যসকলক উৰুৰ পৰা জন্ম দিছে আৰু ক্ষত্ৰিয়সকলক মানে ভৰিৰ তলৰ পৰা মানে জন্ম দিছে তাত তেনেধৰণৰ যদি জন্ম দিয়া যদি হিমন্ত বিশ্ব শৰ্মা যদি হৈছে নেকি যে তেনেকৈ ধৰণৰ খিলঞ্জীয়া জাতি জন্ম দিয়া হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰো হৈছে নেকি আমি সেইদিনাখন তেখেতক সুধিছোঁ আমি পেপাৰত দিছোঁ যে ব্ৰহ্মাই যেনেকৈ মানে ক্ষমতা মানে জন্ম দিয়াৰ ক্ষমতা আছিল জাতি জন্ম দিয়াৰ আমাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰো তেনেধৰণৰ খিলঞ্জীয়া জাতি জন্ম দিয়াৰ ক্ষমতা হ'ল নেকি আমি এইটো সুধিছোঁ যে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া আপুনি তেনেধৰণৰ নকৰিব যে আপুনি কৈছে যে খিলঞ্জীয়া বুলি ক'লে এই অসমৰ যিবিলাক মানে ট্ৰাইবেল জনজাতি তেওঁলোকে খিলঞ্জীয়া বুলি আপুনি নিজে কৈছে আজি ক'ৰ পৰা ওলাইছে নতুন জনজাতি নতুন মানে খিলঞ্জীয়া बेखौ जों मानि हाया गथे बेखौ दोननो हाया
बे गोदान बे खिलु जानानै जे माने हेमन्त बिश्व शर्मालायनो बिदि माने ट्राइबेल बेल्टआव दोननाय खोथा बुङाखै बे ट्राइबेल बेल्टनि सेराव थानाय हाफ्रावसो दोननायनि खोथा बुंदों ओरै होनलाबायदों बे दाखालि क्लियारिफिकेसन होदों बे माने हेमन्त बिश्व शर्मानि दायखौ रुजुननानै हेमन्त बिश्व शर्माया जाहाथे माने गाज्रि मोनजाया बेखायनो बे माने सफ्लानानै बाथ्राखौ बे बुंदों आरोखि दा ट्राइबेल बेल्टआव खाथियाव थानाय मानसिफोर हाफोरखौसो होगोन ओरै होनदों आरो ट्राइबेल बेल्टआव थानाय खाथिनि हाखौ मालाय नों बोरै होनांगौ बे ट्राइबेल एरियायाव थानाय हाफोर इसिबां दङ बे खाथि खालानि ट्राइबेलफोरनिसो रानना होनांगौ आइनावथ' बिसो दङ दा इसिबां माने खासा दङ इसिबां माने रिजार्भ फरेस्ट दङ सरि माबाफोर दङ ग्रेजिं फिल्डफोर दङ रिभाराइन एरिया जेराव दङ बेफोर हाफ्रा ओरैनो दंब्ला बेफोराव जोंनि मानसिफोरनोसो राननांगौ ट्राइबेलफोर राननांगौ बे सोरबा खिलुनजेन नागिरनानै बेयाव दोनफैनाय बाथ्रा गैया दा बे आरो जोंहा माने प्रमद बर' दाङरिया गावबो मिथिनाया मोजां खिलुनजिया सोरखौ बुंदों बिथाङा बे मिथियानदां जेबोआनो गियानदां दा जोंसो बुंनो लुगैदों दा बिथाङा माने खिलुनजिया बिथाङा बुंफायो दा खिलुनजिया गावनि माने खैना गोरलैयानो बोथाय खिलुनजिया नङा गावनानो गावनि खैना गोरलैयानो बे माने आसामनि बेयो माने बड'लेण्डनि खिलुनजिया नङा बे क्लियार जानाया मोजां जों बेखौ बुंना होयो आरोखि जोंहा गबिन्द चन्द्र राजाया जेरै माने इन्द्रपुराव हाबा खालामफैदों बे जायगायाव खिन्थु बिनि बिसियाबो बे जायगानि खिलुनजिया नङा दा दिनै जोंना बे बिथाङाबो बुजिया मोजां बे गावनि खैना गोरलैयाबो बे जायगानि खिलुनजिया नङा बे बुजिया मोजां खिलुनजिया होनब्ला सोरखौ बुजियो बेखौबो बुजिनाया मोजां दा जों क्लियार खालामो दा गतिके जों खिलुनजिया होननानै सोरखौबा सोंनो नागिरनाय जोंखौ मानिया आरो लोगोसे नै आं मोनसे खोथा दा क्लियारिफिकेसन होबावनो लुबैदों जे दाखालि आगोलाव जे बिटिसिनिफ्राय जे माबायाव भेटेनारि एनिमेल हासबेन्डारि माबायाव डिपार्टमेन्टआव जे माखासे पस्ट ओंखारदोंमोन 78 पस्ट दा बे पस्टखौ एडभार्टाइज होदों बे पस्टनि एगेन्स्टै एडभार्टाइज होदों आरो बे एडभार्टाइज मथे 10% होगोन होननानै माने बुंनाय जादोंमोन एडभार्टाइजआव दा जों बेखौ दावराव खालामदों गन्दगल खालामदों बोरै जाखो बेलाय बेथ' बिटिसिआवथ' बिदि नङा बिटिसिआवथ' माने 80% जों मोनो आरो बेखौ खुन माबायाव 2009 मोनसे अर्डार मोनसे गेजेट नटिफिकेसन दिहुनना गालांखादों जे खातारा बिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया जे ट्राइबेलाव माने बिटिसि एरियायाव 6 शेड्युल एरियायाव ट्राइबेलफोरनि थाखाय माने 6 शेड्युल एरियानि प्रभिजन बादिसो माबाखौ फिलआप खालामनाय जागोन भेकेन्सि पस्टफोरखौ फिलआप खालामनाय जागोन होननानै बे गेजेट नटिफिकेसन दिहुनना गालांदों दा दिनै बेफोरखौ गासिबो जिनिसा बिसोरनाव नलेजावनो गैया गियानावनो गैया दा गोदानै माने अर्डार होबाय जे 10% होगोन जाहैबाय आरो बेथ' अभाग बे जोंथ' आसरित मोनबाय जिथाबाथ' दहाय जों ट्राइबेलफ्रा मा जाबावगोन दालाय साख्रियावबो जों 10% मोनोब्ला मा जाबावगोन बेखायनो जों हुलुसुल खालामबाय दावरावसो खालामबाय दानिया सिखार खालामबाय आरो दानिया गावसिनि भुलखौ सिखार खालामबाय भुल जादों दा बेखौ करिजिन दाम होबाय आरो भुल जानायखाय दा माने दा 6 शेड्युलनि नियम बादियै दानिया होफिनसिगोन होनबाय आरोखि दा बिटिसि बादि एथ' गिदिर सरकारि बे माने रायजो सालायनाय बे अफिसा बिटिसिआ सेक्रेटारियेटआ नों बिदि भुल खालामनो नामा लासिंसिं बिदि बोरै भुल जाखो बेयाव नोंहा कि माने जोंहा प्रमद बर' बिथाङा कि अफिसार गैया नामा बिथाङा OSD गैया नामा बेयाव गोरों मानसि गैया नामा बिदि भुल मोनसे माने माबा होना होनो मानो बिदि होखो दा बेफोर भुलखौ बिदि खालामनाङा आरो दिनै बेल' नङा दा दिनै गोदान भुल आफिसाव जोबनो थाङै जों मोनबाय थायो आरोखि दा नैबे माबानि खोथा बाथारमानि खोथाखौ जों एसे बुंलांनो सानदों बाथारमानि हाखौ बिसोर अलरेडि एलटमेन्ट हरबाय बिटिसिनिफ्राय एलटमेन्ट हरबाय 31 बिघाखौ एलटमेन्ट हरबाय दा बे 31 बिघाया अलरेडि एलटेड दा जोंना लकेल मा जोंना बुंबाय सरि लकेल MLA जोंना लरेन्स इस्लारिया बुंबाय आं थासान्दियाव खुनु हा माने होनो हाया ओरै होनबाय बे दुगा दुइसि बुंदों बे खिन्थु नोंहा अफिसा जुदि हरबाय नों बुंना मा जानो नोङो आरो नों लेन्ड एडभाइजारि बर्डनि मेम्बार जाबालाय नों मा खालाम नोङो लेन्ड एडभाइजारि बर्डआव सहैयाखै आरो लेन्ड एडभाइजारि बर्डआव बे माने बिटिसिनि अर्डार सहैब्लाबो नोंहा केपासिटि गैया बिदि बेखौ माने केन्सेल खालामनो थाखाय आरोखि नोंहा केपासिटि गैया लेन्ड एडभाइजारि बर्डआव सहैयाखै आरो लेन्ड एडभाइजारि बर्डआ बिटिसिनि अर्डारखौ नोङो केन्सेल खालामनायनि नोंहा माने केपासिटि गैया दा 5 बिघानि हानि माबा माने माबाखौ एलटमेन्ट हरनानै 5 बिघा हाखौ लेन्ड एडभाइजारि बर्डआव एप्रुभेल लानो थाखाय बुंहरदों दा बे लेन्ड एडभाइजारि बर्डना बे 5 बिघानि थाखायल' बिसोर माने सावरायदों ओमफ्राय बेयावबो बिसोर बेखौ माने केन्सेल खालामनो हायाखै रिजेक्ट खालामनो हायाखै जास्ट दोनथ'दोंसो आरोखि दोनथ'दों नों बिटिसिनि अर्डारखौ केन्सेल खालामनो हाया नोङो दा नों बिटिसिखौ रिकुवेस्ट खालामफैनांगोन बे केन्सेल बे माने अर्डारखौ जाहाथे बिसोर उइथ्र' खालामनानै लायो केन्सेल खालामो बेखौ बिसोर रिकुवेस्ट खालामगोन होमब्लासो जायो दा जोंनि नेताफ्रा गोदाव सोराव बुंलाबायब्ला मा जानोलाय दा दिनै जोंना लरेन्स इस्लारिया बे माबायाव बाथारबारियाव गावनि न'खरनि होनदों गावनि
बिमाया बे जायगानि होनना बुंदों दा दिनै बे बुजिनांगौ बे गावनि बिमानि जायगानि मानसिखौनो जुदि मिसा खोथा बुंनानै जुदि आन्दायहाबो हायोब्ला नों बे साधारन रायजो राजा गोरिब गुन्द्राखौ नों बोरै नों सामलायदों नोंथ' मिसा खोथा बुंजोबगोन थारमाने दा बेफोर आरोखि दा जोंहाय जों दिनै माने खावलायदों BTC-खौ दा जेसेबां बेल्ट दङ हाबनाय दं आरो ट्राइबेलनि हाफोर दङ बेखौ जोङो ट्राइबेलनो होजोबनांगौ गोबां हायाव ट्राइबेलफ्रा दिनै फात्ता मोनाखै गोबां हायाव बे बिजिआरफ्राव थानाय दङ गोबां हायाव बर'फ्रा दैजिं फिल्डफ्राव थानाय दं दैजिं फिल्डफ्राव गोदावस्रावनो ओमफ्राय बे माने वाटार बडिसफ्राव थानाय दं गोदावस्रावनो बेसेबांबा गोबांफ्राय दङ 1960 थानाय दं बिसोर दाबो फात्ताखौ मोनाखै MMP-आव मोननाय हाफोर आरोखि बिसोर बेफोरखौ इमिडियेट फात्तानि बेब'स्थासो प्रमद बर'मोनहा लानांगौ बे गोदावसोराव खिलन्जिया नागिरलाबायनानै खिलन्जियाफोरनो हा होनो नागिरनाय खिलन्जियाफोरनो फात्ता होनो नागिरनाय बेखौ बन्द' खालाम बेखौ जोंनो नाङा जोंनो बेखौ बन्द' खालाम आरो बे बर'फोरनो ट्राइबेलफोरनो जेसेबां हा ओरैनो माने गोदावसोराव थानानै दं फात्ता मोनाजासे बिसोरनो हो जों मोनसे खावलायो आरो लोगोसे मोनसे आं खावलायबावनो सानदों दा गसाइगावआव जोंहा दिनै 7था गामिया दिनै 2014आव सावथाल बर' दावरावस्रिनि गामियाव दावरावस्रि जानाय समाव 7था बर' गामिया दिनै गारना खाबाय गामि गारनानै बे 7था गामिनि बर'फोरखौ दोनहैफिननांगौ बे जायगायाव दोनहैफिननानै बिसोरनो फात्ता गोनां हाखा जोबगासै बिसोर बर'फोरनि एकदम अरिजिन बर'फोर फात्ता गोनां हा जेनेबा नैबे माबानि फकि हागा ओमफ्राय फुलकुमारि ओमफ्राय मा होनो नील गाग्रि सुखान बावनाय बेफोरबायदि 7था गामि बे 7था गामिनि बर'फोरखौ दोनहैफिन आरो बे जायगायाव नांगौ रोखोम माने सिकिउरिटि हो बे बेब'स्थाखौ ला जों बेखौ खावलायनो लुबैदों आरो बेजों लोगोसे नोङो माबायाव जोंना बे मा होनो बे थाखिबारि गामिनि बर'फोर थाखिबारि बर'फ्राबो दिनै गामि गारनानै खारबोजोब्बाय 2012आव सावथाल बांगालजों जेब्ला दावरावसो जायो बांगाल बर' दावरावसो जाबा 2012आव बेनि जायगानि बर'फ्रा न' बां गारनानै खारबोजोब्बाय दिनै दा गोदावसोराव बे गोदान बे फ्लाइअभार क'क्राझारनि फ्लाइअभारनि गाहायावसो बिसोरो साहा दखान होनानै जालाबायगासिनो दं दा बिसोरखौ दोननायनि बेब'स्था लानांगौ आरो जोंनि सरकारा जोंनि खामानिखौ मावना होआब्ला जोंनि हा हुनि बेब'स्थाखौ जुदि बिसोरो खालामना होआबा जोंनि रैखाथिखौ जुदि खालामना होआब्ला सोर खालामबावनो दोनसै दा BTC-खौथ' जों बेफोरनि थाखायनो गठन खालामदों जोङो थैथां जुजिनानै BTC-खौ बेनि थाखायथ' मोन्दों आरो दिनै बे BTC-खौ जों माने थैथां जुजिनायनि मोननायनि उनाव जुदि जोंनि मानसिफ्रा बेखौ मावनानै जुदि होआब्ला जोंसो जों गामि गारि गारि जुदि खारनो गोनां जायोब्ला दिनै हा गारि गारि जों खारनो गोनां जायोब्ला बेबायदि दुखुनांथावसिन आरो जाथाय मा थानो हाबावगौ दाथ' बिराद दुखुनांथाव दुखु खालामो जोङो एथ'बां माने न' बां गारि गारि खारजोब्बाय बर'फ्रा 7था गामि गसाइगावबो खारबाय जों माने माबाया थाखिबारि गामि खारबाय आरो जों दियाबारि बारसि दियाबारि गामिनि मानसि बर'फोर बिसोरबो खारजोब्बाय दा बेखौ दोननायनि बेब'स्था लाना मावनायफोरखौ दा बेफोर मानो मावाखै दा जों बेफोरखौ बुंदों दिनै दा बेखौ जोङो इमिडियेटलि माने BTC-आव जों बेफोरखौनो मेम'न्दा मोननानै जों होबाय जे थाबनो माबानांगौ बेफोरनि बेब'स्थाखौ लानांगौ आरो बेल्ट ब्लकनिफ्राय इसिबां इलिगेल भाबै हाबनानै थानाय मानसिफोर दङ जों होखारनांगौ जों बेखौ दिनै मोनसे माने रिमाइन्डार होबाय आरो बेनो आल्टिमेटाम आरो बेखौ थाब मावना होआब्ला जोङो एखे जरदार भाबै आन्दलन खालामसिगोन बे स्पस्ट' जोंखौ गाज्रि मोननो नाङा बे BTC-नि प्रमद बर'मोनहा गाज्रि मोननो नाङा फेरेंगा भाइमोनहा गाज्रि मोननो नाङा जोंखौ जोंहा जोंनि अधिकार